Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि दिनैनि मोनसे गोदान भिडिअ बयखौ बरायनाय थाबाय। नै दिनै जोंहा वाशिं मेसिन नायनो फैदों। वाशिं मेसिनजों लोगोसे एसिबो नायगोन आरो। ओमफ्राय नै गोबां रोखोमनि वाशिं मेसिन दं, अबेखौ लानो अबेखौ लाया नायगासिनो आरो अबेयो मोजां नङा सोंगासिनो दखाननि मालिकनाव अबेखौ लानाय जायो। नोंथांमोना बिदिब्ला भिडिअखौ नायलांबाय थादो। एसि नायबाय दं। ইয়ার স্টেবিলাইজার কি আইব বলে দিছে ভোল্টাস 3 বছর রিপ্লেসমেন্ট সুন্দর নেব এটা বলে गोलावथार नुदोंना? वाशिं मेसिन नायनोसै 5 स्टार LG नि एसियानि वाशिं मेसिनखौ बेखौ लानोसै जोंहा। मानसिया नायखोलै 7 किल' बियो 9 kg आरोना 9 kg फ्रन्टनिखौनो लानोसै LG। बाखियाथ' दं। जि गरम गाइस, नै दासो सफैदों एसि जों वाशिं मेसिन लाबबाय आरो लाबबाय दं थेला आवलाया। आङो फैग्रोबाय, मिस्टारा ओइनै लामायाव नायस'नो थांदों थेला आवलाखौ। आयौ एन'का सान्दुं नायलाय। फाइनेलि गाइस एसि वाशिं मेसिन लाबोबाय जोंहा। दहाय नायनो थांनाया दा लाबोबाय दं आरो आं फैग्रोबाय। गोसोखौ बिराद फुरथि नांदों आरो माने गोजोनदों आरो। ओमफ्राय गोजोननानै मा जानो, ओमफ्रायो जोंहा दा एसिखौ बे रुम जों जत भारा दंना बेवहाय माने लगायनो होला आरोना जोंहा होजोंहाय थांनानैसो लगायहैनांसिगोन क्वार्टाराव। जि गाज्रिखा बे फारौ जाग्रानि जादा, मानोबा लगायनो होआ। जि रागा जोंखादां खोनानानै सोंनो थांदोंमोन मिस्टारा, सोंनो थांनायाव लगायनो होआ होनहरबाय आरो। ओमफ्राय आं गोसोखौ बिराद दुखु मोनबाय। ओमफ्राय माने बिसोरो वालखौ फलंनो बादों आरोना। ओरैनोथ' एसि लगायनो थाखाय माबा गासिबो माबा खालामजोबना दोनखानाय, मा होनो बेखौ, एसि लगायनो थाखाय जायगा फिटिं खालामजोबना दोनखानाय। ओमफ्राय मानि प्रब्लेम थाखाय एसि लगायनो होला बेखौ मिन्थिला आरो। ओंखायनो बिराद बोरैबा नांबाय, लाबोनाल'सो दोनबाय। ओमफ्राय दा लगायनो मोनला, मा खालामो मिस्टारा। थाब रुमाव थांनोसै। लाबोबायनो मासि बुरजा, सोरनिबाबो दं खोमा। माइलाय स्टेবিলাइजार मा सलाय खाथि लालायखो? है आं थिखा। खस्थ' वाशिं एसि स' गाइस सफैजोब्बाय नै जोंना एसि वाशिं मेसिन। इबो एसि नैबे गिदिरा जोंहानि, नै बियो माने जोंहानि बिबोनां लाहानि आरो। बियो डिपुआव थांगोन। बिसानायाव बेयो सेमानो नामा? इयो सेम जानाय नङाना? मेसिना सेमानो जायोना? ओइलाय ब्लु स्टारसोखा। गावबागाव आयु लेथ्रा नांजोब्बाय नै। जोंहा ना LG आरो, मा होनगोन बेखौ, LG मा UV नेन' ना मा होनो बेखौ, LG UV नेन'। ओमफ्राय बिसिना ब्लु स्टार आरो बिबोनां लाहाना। ओमफ्रायो बेबो LG आनो 5 स्टार। इसाना 3 स्टार, जोंहाना 5 स्टार। ओमफ्राय नैबो मा होनोमोनलाय इयो, मा नाममोनलाय इनि नामा वाशिं मेसिनाव 5 स्टार आरो। ओमफ्रायो 7 किल'। सानैल' नालाय ओंखायनो बारा माबाखौ लायासै। नै गाइस लगायनोथ' मोनदियासै नालाय बेवहायसो दोनबाय। लाइट होनि र', बिदिसो दोननांबाय।
लानायाथ' लाबायमोन बेयावसो दोननांबायलै उफाय गैला बक्सनिफ्रायनो खेवबावाखै लानानै लगायनोनो मोनलाबालाय मा खालामनो ओमफ्राय नै वाशिं मेसिनाबो बिदिनो गोलैना थाबाय कार्टुनैनो कार्टुन बेबो कार्टुनावनो कार्टुन थानांबाय बिदिनो उफाय गैला बेबो देनां क्वार्टाराव थांबासो इउज खालामसै ओमफ्राय नैबेयावहाय एसि लगायनो थाखाय दंखायो सब रेडि होना दंखायो ओमफ्राय बिसोर इन्जुरखौ फलं जानो बादों खोमा आरो बेखायनो माने लगायनो होआखै आन्दाज आंनि आन्दाज नायलाय इमान गासिबो थाखानानै ओमफ्राय ओरै फलं जानो बाबाय खोमा आरो इन्जुरखौ खम नङा फारौ जाग्रानि माबाया रागासो फाइनालि मोनफैबाय बोरै नांखो नोंलाय बोरै नांखो नांबालाय मा जानो मोजां नांबालाय मा जानो लागायनोनो मोनानो फारौ जाग्रानि जात नालाय मेगन गोसाया साला मेगन सादों दोनदो आरो खोनाबा गाज्रि मोनगोन हाय ओरैनो भिडिअ नायखायो आंनिखौ नायबाबलाय मा बुजिनो ना एसे एनैल'सो बुजिगोन दा ओमफ्रायो दा दसे रेस्ट लानोसै बिराद मेंबाय गाइस आयौ The next day. स' गाइस जोंहा मर्निं वाक खालामनानै मा मोनबोखो खोन्थालाय दिनै अखा हादों साथा हमदों ओंखायनो खेरं खान्दाय बिबार मर्निं वाक खालामनायाव लोगो मोननानै लाबोफाबाय जि थाबायबाय मेंगुजोब्बाय साथा लायै थाबायदो इबो दिनै अखा हानायखाय स' गाइस जोंहा दिनै थारुनजों ना जानो नागिरदों थास' बेदरजों ना बेखौ आं मिक्स खालामना लाबाय नाखौ हालदै आरो संख्रिजों ओमफ्राय नैबेखौ दोननोसै आरो बेखौ थारुनजों संसै नै थारुनखौबो सुनानै बरियानो हाना लाखांबाय ओमफ्राय ओरैजाय इयाव थारुन संनोसै इयाव नाखौ एवथ्रोमनोसै आं डाइरेक्ट इदिसो खालामो आरोना आंना थाब मोनो आरो बिदि संबा संख्रि हरनोसै हालदै संख्रि हालदै हरना लाखाबाय बरियानो ओमफ्राय दा नाखौ हरनोसै थावखौ खम होदों आङो मानोना बे एवथ्रोमनायावबो थाव होखादों नालाय बेखायनो मानै एवथ्रोमनोसै सनै थावखौ खम होखादां बेवहाय आङो मस्ला मस्लि गासिखौबो देनानै लाखांजोबखाबाय बेखौ दा हरनोसै आं बरियानो मस्ला मस्लि होनानै एरनानै लाखांबाय आङो दा दसे खोबना दोनथ'नोसै ओमफ्राय दै हरनोसै आरो ओमफ्राय नै ना एवथ्रोमनायाबो दा आं दै हरनोसै नै दैखौ होखांबाय बेखौ आङो खननै हुसेल गाबहोगोन आरो ना होमबानो जागोन खननैबानो नै गाइस थास'खौ सानानै नाखौबो हरबाय आङो बरियानो थास' आरामनो गेब्लेजोब्बाय नै थारुना दसे जबनो दोनबावनोसै होमबानो मोनसिगोन बेयो स' गाइस नै खेरं खान्दाय बिबारखौ बरियानो सायनानै सुना लाखांबाय नै दा एवनोसै दा हरनोसै
जोंना थास'जों नाया मोनबाय बरियानो थास'जों नाया ओमफ्राय नै बेयो जाहैबाय मा होनोमोनलाय खारं खान्दायजों पियास एवनाय आरो बानलु सिब्र' ओमफ्राय ओंखाम खुरना लाबाय दा जों जाग्रोना लानोसै बिदिब्ला बरियानो